मोनसे गोग्गाथावना खौरां नंगौ गोबां समाव जोंनि खौरां बिजोङाव हाबा जाखानाय फिसा थाखानाय बर' बिमाफोरनि फिसाय गारना खारनाय खौरां फोसावबाय नाथाय नैबे खेबाव बिदि नङा सासे बर' बिमाया बर' हारिजों लोगोसे हादरखौ गोग्गा होदों गोबां बर'नि बिमा माहारिया गाव गावनि नखर सिफायनानै गुबुनजों खारना हारिखौ लाजि फोनांदोंब्लाबो नैबे सासे बर' बिमाया गुबुन हादरनिफ्राय मेडेल लाबोना हारि आरो हादरखौ गोग्गा होदों साउथ करियायाव जानाय एशिया पेसिफिक मास्टार्स गेमआव सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ शर्टपुट खुबैनानै सनानि मेडेल देरहानो हादों बे आइजोनि मुङानो जाबाय नीला बसुमतारी बिथाङा भारतनि जानानै एशिया पेसिफिक मास्टार्स गेमआव गेलेनो खाबु मोननाय खेबसेनो सनानि मेडेल देरहानो हादों बिथां नीला बसुमतारीनि देरहासारनाया थारैनो बर' हारि आरो हादरनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिंग सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन